Hello guys, welcome back to my channel Bibisika daimary. Logofor dini video ana जाबाय dini मोसौ थुखैनो नागिरदो बयबो मिथिखायो बर' हारिया बयबो मिथिखागौ dini मोसौ थुखैयो होननानै dini चैत्र मासनि लास्ट आरो गाबोन बैसाग दाननि 7 तारिख जोंनियाथ' मानसिनिया गाबोन जाखायो दिनै मोसौनिया ना जोङो माने दिनै मोसौखौ थुखैनानै माला गानहोगोन आरो फथा फोनगोन आरोना दिनैनि दिनाव माने मानसिया बोसोर गोदानाव जेरै गोदान गाननानै गोसोखौ गोजोन मोनो थिग बेबायदिनो मोसौआबो माने थुखैनानै माला गानहोबा ओरैबा मोजां नाङो आरोना बिसोर मानसिखा जेनेका मोसौखौ जोङो मोसौनिफ्राय जोङो हालेवनानै जोङो बायदिसिना जों हालेवनानै माइबो गायनानै मोननो हायो स' बेखायनो जों मानिना लानो नांगौ जायो आरोना मोसौखौ जोंनि बे लोखि स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ना मा होनो थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै जाबाबाया मोसौआव थुखैनो थाखाय मोसौखौ फोननो थाखाय मायाबा बानायबाय थादो जिगाब सावलायलायनानै बाबा इखौ मा खालामसिगोन बियो अदाबनि हांगार ओमफ्राय माथो जिगाब सावनाय होनदो बे लगायबाय माहाय लगायबाय जिगाब सावदेरना लगायबाय आरो ओमफ्रायो आरो जानाय थाव फोनलायो बेखौ जानाय थाव होना फोननाया बै मोखौनियाव फोनबोला सिथाबना थासिगोन आरो ओमफ्राय फोनबा दैखोमायोब्ला ओमफ्राय बेमारनिफ्राय बारग'यो आरो बेमार आजार जाया बिगोसि नोंबो फोनजागोन बेमार आजार जाया फोनजागोन बोसोराव खनसे जेरै जेनेबा मानसिया सरा खिना गारनो सरा खिरा गोदान गाननाय जोमनाय मोखौ फागा गोदान होगोन ओमफ्राय आरो बेखौ मोदोमाव फोनबोला फाख्रा सिख्रा मोजांबो नुगोन बिदि आरो ओमफ्राय दा माला होगोन माला गानहोगोन आरो मालाखौथ' आंनो सुनांसिगोन दा माला सुदो जाबायानोसै नै जाबायना दा बेखौ मोखौनो ओरै फोनसिगोन दायो होमबा आं मालाखौ सुना लाग्रोन दे बाबा दे नै लोगोफोर आं माला सुनो नागिरदों पानिलाव ओमफ्राय फान्थाव बिबार हालदै ओमफ्राय नैबे बाबा मामोनलाय इयो बांग्रिख' नैबे बांग्रिख'नो बे नङाबानो जाया आरोना ओमफ्राय नैबे एमाव नङाबानो जाया मोसौ थुखैनायाव नांथारगौ जायो आरोना स' बेखौ होगोन आरोना आं दा माला सुनोसै मोसौआ जोंहा माथामल' आरोना माथाम मोसौनो माला सुनोसै मोखौखौ होना लांगोन दायो बुनानै आं होना लांनांगौ आरो बे बांग्रिखौ मोखौनि थुलुंसि बे मोसौनि थुलुंसि बिदि बुनांगौ मोखौखौ होमबाना मोखौनि मोदोमाव बेमार आजार जानाया खारो आरो मिथिबाय मोदाय दावराय हमनो हाया बेमार आजार जाया आरो बिदि बुबाला बोसोराव खनसे बुनांगौ आरो जोंनियाथ' गाबोननिफ्रायसो दा गाबोनलाय फोरबोसोलाय फोरबो ओमफ्राय दिनै मोसौनि जाबाय दिनै मोखौ फुजा मोखौनि फोरबो लोगोफोर नै फान्थाव पानिलाव हालदै हाना लाबाय नायजाबाबाया जा मालाय हाना होदो माने हानाया एसेल'मोन आरोना नांगौ जादोंमोन बेखायनो नांगौ जानायखौ हाना होबाय आरो बाबाया मोसौ थुखैफैबाय आरोना मोसौखौ नै माथामल' जाहा नै भाङा फुथासो माबाया गुवालिया मोसौ दोनग्राया भाङा फुथा मासियालाय बाबा नै मोसौ मासेया लामायावसो दोङो थुखैफैबाय गोजांलायबायदां नै फोनबाय मोसौनो फोथा जा संनाय खाबाय सोरबा गोजासो फोनो माथो बाबा अदाबनि हाना बेनो बर'नि नेरसोन बे फथाया गाबोन सबनिहालागै थागोनदां न' ना दायैनो जोबगोन अखा फिसिगोन गैला दाथ' आरो अखा बोथोर अखा नांबानो सेस जाखागोन बे गोमोरजोबगोन
लोगोफोरनो माबाया बुज्रावदो आरोना एमाव बिलाइदो बांग्रि खरदो माला गानहोसिगोन जागिना गाजादो इसोरो गोसोआव मा मोनथाय बाबा माने इदि गानहोबोला मोजां मोनो हा बिसोरो मोजां मोनो आरो बोसोर गोदान जेरै मानसिया बोसोर गोदानाव गोदान गानबा गोसोआ मोजां जायो इफोरबायदि जायो इसोरबो ने थुखैनानै गोदान इदिनो बिबार गानहोबा ओरैबा एसे फाय ए फाय दै नांगोन दे मैना बिनि नामा मैनाबाव दाराबायनि हेरा गाइखेर सेरबा माबाबाला सेरबाला मैना होनना बुंबावो ना बाबाया मैना बुंबावोसो मालाय जि अनखायो मैना हिरा ए मैना हिरा नै आरो लामायाव मोनसे दं रानि इया रानि रानि ना मालाय नाम दोनखुमा सोदो जा बाबाया मोसौखो लोगोफोर मोसौखौ थुखैखांबाय आरो बुज्रावखांबाय पटाबो फोनखांबाय स' एबार मानसिखौ खुबैलायनो आवगोलाव सिगाङाव जा खुबैजाबाय आरोना आदादो जाहाथे आंखौ जा खुबैखादोंमोन ओमफ्रायो जि गोसा गोसा खुबैना होखायोमोन आरो आदाया माने सालायलायनाय मेगन ज्रोम मोदै गलायलायनाय जां ओरैबायदि गोसा गोसा खुबैयोमोन दाथ' देरबाय खुबैजाला जाहा दा नैबे फिसा नैबे बिरगोस्रिखौसो खुबैगोन ने खुबैजागोन खुबैजाया नों मासो देरगोन दि खुबैबाला दे खुबैगोन दे लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर इदि बुंगोन दे आनै दे थ' थांसै थ' ओइ अखा हाबाय अखा फायसोबाय नै थांसै थ' खारनांबाय अखा हादो नै अखा हादो अखा बेखायनो बारान्दायाव फैनांबाय जोङो लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर लाव जा फान्थाव जा बोसोर दे आंखौ खुबै आं एसे गाहायना मानसिया एसे गोजौ जाथो होननानै खुबै दे गिदिर जानाबो खुबै जाबावदो खुन्थाइ दानाय लोगोफोर नै लामायाव जोंनिया नैबे सु ओमफ्राय नैबे नारें सु एमाव दिंखिया बिलाइ ओमफ्राय खुन्थाइ राजा बिलाइ ओमफ्राय बोग्रि सु गोनां थानाय ओमफ्राय नै थास'बो दङ बेखौ सावगोन आरोना नै जुजाइदो जिगाबाव होनानै सावसिगोन जोंनि आइया सावदों लोगोफोर लामायाव मानि थाखाय सावनाय जायो होमबाला गोदो गोदाय आबै आबौमोननि नेमखौनो जों दाबो फालिनाय जायो आरोना नेमखान्थिफोरखौ बेफोर गोदो गोदायनो दंखायो लामायाव जुजाइ सावनाय बा बेफोरखौ लानानै गासिखौबो सावनाय आरोना जाहाथे बोसोर गोदाननि बारजों फैफानाय गाज्रि बारहावाफोरा जाहाथे मानसिनि देहायाव बेमार आजार सोमजिहोआ बिनि थाखाय आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम लाइक खालाम थाबैनो लोगो मोनहैगोन बाय बाय